हाय लोगोफोर आंनि अपर्ब दैमारि इउटुब चेनेलाव आरोबाव बयखौबो बरायबावबाय आं दिनै आरो गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय बे भिडिअआनो जादों मैया जोङो फंबाय आरो बिनानावमोनजों जोंनि बोरला दैसायावहाय खासि बिबार नायथ' आरो बारियाव थासुमलि लायथ' रुनानै जानो थाखाय जोङो बारियाव थासुमलि लायदोंमोन बेफोरखौनो आङो लानानै भिडिअ बानायबाय जोंनि बोरला दैसायावहाय ओरैबायदि गोबां समायना खासि बिबार बारदों ओरैबायदि गोसोखौ गोजोननाय मोनलायदों जोङो नायनानै लोगोफोर नोंथांमोनाबो नायदो खासि बिबारा बोरै समायना बिनि महरा माबायदि बेखौबो भिडिअनि गेजेरजों नुनो मोनगोन बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायदो लोगोफोर भिडिअखौ मियावनो बानायदोंमोन नाथाय आंनिया मबाइला चार्ज गैयैखाय आङो इडिट खालामस्लाबनो हायासै आङो मियानो आपल'ड होनो हायासै दिनै आङो इडिट खालामनानै आपल'ड होनाय जाबाय दे बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो मोनफैबाय लोगोफोरजों बोरला दैसायाव नायदो लोगोफोर खासि बिबारखौ जा समायना बारखादों बोथोराबो फुङाव एसे अखा फैदोंमोनब्लाबो बेलासे समायना साफा जाबाय जोबोद समायना लोगोफोर बोथोराबो गुफुर जोमै खासि बिबाराबो गुफुर जोबोद समायना नुदों साहा हाजोबो दङ जा समायना निला नुहुरदों हनै नायदो लोगोफोर खासि बिबारनि समायना महरखौ लोगोफोर बिसोर फट' लागासिनो नै दिनै आरो फंबाया लारिकिजों फन रायलायबाय थादों Khasi Bibar Naina Bothora sofailaibay Khasi Bibar Naina Bothora Somaina Lwgwfwr Khasi Bibar नै जेरैथिंबो जोंनि बोरलायाव खासि बिबार गोजा फट' शुट भिडिअ शुट खालामनो थाखाय जोबोद मोजां जादों जायगाया खासि बिबार बारनायजों मा खालामबाय थादों नायनाया बिदिसो जना थायो हा बिराद मोजां खालै आयौ नायदो नै लोगोफोर माबायदि गुफुर गुफुरनि बरिया नुखादोलै नै समायना समायना नायदो नै बहुद दङ नै बारजोब्बाय लोगोफोर खासि बिबारदों जोमैदों नालाय एसां समायना नुदों एखे सेम नुदों बिबारजोंहाय गुफुरनो वाव लोगोफोर आं बे भिडिअ क्लिप्सआव कालार इफेक्ट एडिटिं आं खालामनाय जायाखै
भिडिअआ ओरैबायदि समायना जाखादों इडिट खालामनाय बायदि बेनिखायनो आं जेबो एफेक्टबो होआखै कालारबो होआखै मबेबा भिडिअ क्लिप्सआव एसे गोसोम नुनायखौसो आङो स्रां बा वाइट खालामनानै होनाय जादों लोगोफोर जोङो दायो बारियाव थासुमलि जावनानै लायनो नागिरदों लामाया बिथिंहाय हाग्रा दङ नै लामाया माबायदि फिसा लामाया बिथिंनो मोसौ लाबोयो गामिनि मानसिफोराबो बिथिंनो मोसौखौ होफैनाय जायो बिथिंहाय जोंनि गामिनि न'खरफोरनि बारिफोर दङ सोरबा माइ गायो सोरबा मैगं थाइगं गायो सोरबा बिदिनो गोबां आबादफोर खालामो गाव गावनि बारियावहाय जोंनि गामिया बैथिं थाबाय बारियाव मोनफैबाय जोङो थासुमलिनि अनगा फानलुआबो मोजां नङा थासुमलिबो गायदों आरो ना फानलुबो गायदों नाथाय थासुमलिजों रुजुजाया फानलुआ सेवजोब्बाय मालिकआ फैगासिनो दङ नै मबाइल रायलायो बे थासुमलिखौनो जावगोन दायो दे फंबाया माबायदि जावगोन एसे खोन्थाना होलाय थासुमलिखौ दे एसे जावनाया जावगोन बिखौ जावखानांगोनखा लांखागोन माने थारमाने जाखागोन बिखौ माबायदि जावगोन जावनायालाय जावगोन बिखौ मोजां नायना लागोन लोगोफोर माबायदि जावो थासुमलिनि स्टाइलखौ माबायदि जावो आं खिथागोन दायो जावनाया ओरै जावो आरो ओइथिंखौ खावसे जावना लाग्रोयो आरो बाय जावना लाग्रोयो बेनिफ्राय बाहाय हा जादोंबाथाय बुफ्रुयो आरो दंफांखौ बुफ्रुनाय लोगो लोगोनो आरो बुफ्रुनायबो मोजां बुफ्रुआबा जाया थारमाने बायबोयोना रोदाया माबा जाबोयो मोजां जाया मोजां खिदायै बुफ्रुनांगोन आरो बेखौ होमबानिया गोलो गोलोनो हायो आरो गथा गथायैनो हायो आं बेखौनो खिथानोबाय आरो नोंसोरनो बिदि जावजाबावो बेखौ मिथियो गासिबो मिथिनायालाय मिथियो र' आं खिथाबावनोसै आरो मारै मारै जावो डाइरेक्ट बुफ्रुनोबो हायो बेखौ बाहाय बाहाय जोंनिखौ ओरै बोर लानानै डाइरेक्ट बुफ्रुनो हायो खिन्थु बोलो थानांगोन आरो बेनियाव थासुमलिखौ जावनो खदाल नागिरगासिनो दङ मोनाखै थासुमलि जावनोबा दंफां दालायखौ दानग्रोनो गोनां नै जावफ्लांबायानोबा ओइलै थासुमलि औलाय नङा बियो नंगौदा सायाव नंखायो आरो फांसे जावबावबाय लोगोफोर आरो फांसे जावबावबाय बिथां फंबाया नै आरो फांसे बुफ्रुबावबाय मैस्था मैगं लायनो नागिरदों मैस्था मैगङा हाग्रा गेजेरावसो दङ थासुमलि मनासे जाबाय नै लोगोफोर मनाखौबो फिसा लानो हायबायलै बेनो थासुमलि बिफाङा थासुमलिखौ जावखांबाय लोगोफोर दायो हांलायनोसै आरो थासुमलिखौ जावनानै मनासे बारा लाबोबाय दायो आरो खासि बिबारखौ दसे नायबावनोसै फट' दिखांनोसै खासि बिबारखौ मोनफैलायबाय वाव मानसि समायना हमारा खाना ये देखो हमको एक खाना है और बाटन के साथ तो क्या नाचो मैं थांगासिनो दं थासुमलिखौ सुनो दैयाव समायना हा लोगोफोर
ओंखारो एला होननानै बुङो एला फिथाइ बिथांमोना फट' लागासिनो फट' शुट खालामगासिनो दं फंबाया केमेरामेन मालाबाबो Goसोआ जावलियानो नानै नोंखौनो नेनानै नोंखौनो गोसो फागुना जावलिया मानोबा उरां फारां बोथोरा सफैलायबाय खासि बिबारावहाय नांबाय बोथोरा सफैलायबाय खासि बिबारावहाय नांबाय बोथोरा फट' दिखांखांबाय दायो थासुमलिखौ मोजां सुनोसै दैयाव आरो मोजां साफा खालामनानै न'आव लाना हांसै रुहैनोसै जानोसै सब खासि बिबार गोजा बोरलायावहाय जोंनि बोरला दैसायाव फंबाया थासुमलिखौ जायै जायैनो थरथाम फोजोबबाय दे खिथिलाय मारै जायो नै थरथाम खालाय फोजोबबाय बियो जायै जायै दा सफायदों बिनानाव मोना दै गल' फैदों लोगोफोर नै दै फैयो दैया साथिंनिफ्राय फैयो ओमफ्राय खोला बोहैलाङो थासुमलिखौ खैथा जाखो 10ता नंना नङालै बाब खैथा 10ता जोबोद समायना नुदों लोगोफोर गुफुर जोमै गुफुर खासि बिबार मोसौ समायना नुदों इसोरनि सोरजिनायखौ सानस'हाया बुंस'हाया जोंनि गोसोखौ रंजाहोयो जोंनि गोसोखौ गोजोन होयो मा एसे महिमा गोनां इसोरनि सोरजिनायफोरा जों नुयोब्ला नायोब्ला जोंनि गोसोआ गोजोननाय मोनो आरो रंजानाय मोनो जों दायो न'आव थांनोसै लोगोफोर थासुमलिखौ मोजां सुखांबाय रुहैनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअ बिदिनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्टबो खालामदो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो आरो आंनि बर'देमारि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो